नंगौ बे समाव आं दं उदालगुरि गार्लस हायर सेकेन्डारि स्कुलाव दुलाराय बर' फरायसा आफादा एमइ थाखोनि क्लास 6, 7, 8 नि फरायसाफोरखौ स्निथि रोंगौथि सायख' आनजाद बेयाव खुंनाय जादों दिनै बेयाव गासै 400निबो बांसिन फरायसाफोरखौ बाहागो लानाय नुनो मोननाय जादों आरो गासै दख'रानिफ्राय बिथां फरायसामोनखौ बेयाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों बे समाव आं उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय बिथांनिफ्राय फंनैसो थोंजों बाथ्रा मिथिना लानि सार दिनैनि बे आनजादाव गासै बेसेबांसो फरायसाफोरा जिरायदो आनजादाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया स्निथि रोंगौथि आनजाद जों सायख' आनजाद जोङो दिनै लादों जिल्लानिनो सिङाव थानाय मोनफ्रोमबो फरायसालिनि थाखो 6, थाखो 7 आरो थाखो 8नि फरायसाफोरखौ लानानै जों लादों दा बे हिसाबै उदालगुरि जिल्लायाव गासै 7,000नि एसे बारा बे मोनथाम क्लासावहाय फरायबाय थानाय फरायसा दंमोन बिनिनो मादाव 4,555 4,555 जों जुदि पार्सेन्ट हिसाबै नायोबा प्राय 63%आ दिनै नैबे जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय जितु स्निथि रोंगौथि आनजाद बेवहाय बाहागो लादों जिल्लानि मोनबेसे जायगायावहाय बे आनजादा बे गासै मोनफ्रोमबो आनसलिकआव बेनि सेन्टार हिसाबै जों होनाय जादों बबेबा आनसलिकआव मोनसे सेन्टार बबेबा मोननै बबेबा मोनथाम बेबायदिहै गासै 29 जोंहा सेन्टाराव दिनै बे एखे समावनो बे आनजादा जोंहा सोलिबाय थादों दा बे हिसाबै आं साबायखर बावगोन जोंनि जिल्लानि जिखिनि सोलोंथाइ नेहाथारि लोगो सोलोंथाइ नेहाथारि आरो जोङो मोनसे एग्जामिनेशन कन्ट्रलार बर्ड दाना होनाय जादोंमोन बेयाव चेयारमेन आरो साफ्रोमबो जिखिनि कन्ट्रलार बर्डआव थानाय मेम्बार्सफोर साफ्रोमनिसिमबो आं साबायखर बावगोन बिथांमोननि नांथाब नाजानायजों गोलाव समनिफ्राय जथेस्थ'खिनि प्रिपेरेसन नांदों बे हिसाबै बिथांमोननि नांथाब नाजानायनि गेजेरजों दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा स्निथि रोंगौथि आनजाद सायख' आनजादखौ जोङो खुंनो थाखाय जोङो दिनै हादों दुलाराय बर' फरायसा आफादा मा थांखि लानानै बे आनजादखौ खुंनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिथांमोना देग्लाय 8थि खेबनि थाखाय खुंगोन बियो डिसेम्बर दानाव जागोन बेयो क्लास 9 आरो 10 खौ लानानै बिथांमोना खुंदों आरो जिहेतु सेन्ट्रेल कमिटिया 9 आरो 10 खौ लानानै बे रोंगौथि सायख' आनजादखौ लाखायो बे हिसाबै जोङो जिल्ला आफादा 6, 7, 8 बे मोनथाम क्लासखौ लानानै बे रोंगौथि सायख' आनजादखौ लाबोबाय थानाय जादों दा थांखिया जाहैबाय मा जोंनि फरायसाफ्रा माने फरायनाय दिखाव आवगायनो नांगौ आरो माने जोङो बिथांमोननिफ्राय बेस्ट अफ दा बेस्ट जायफोर माने मोजां पारफर्म खालामगोन बिथांमोननि थाखाय जोङो माने बान्था बा बेबायदि होनाय जायो सेथि नैथि थामथि पजिशन होल्ड खालामनो हानाय बिथांमोनखौ जोङो जिल्ला आफादनि जितु बोसोरारि जथुमा बे जथुमायावहाय जोङो बिथांमोननि थाखाय बिथांमोनखौ बरायनाय आरो बान्था होनाय केश एवार्ड एसे होनाय जायो दा थांखि हिसाबै जोंनि फरायसाफ्रा माने फरायनाय दिखाव गोसो होनो नांगौ आरो जोङो जिबायदि पेपार बेवहाय दाननाय जायो आरो जिबायदि माने एन्सार स्क्रिप्टआव जोंहा OMR शीटआव लिरनाय जायो आरो माने MCQ माल्टिपल चॉइस कुएस्शन बेबायदि होनाय जायो दा बे हिसाबै जोंनि गथ'फोरा जोंनि फरायसाफ्रा जाहाथे इयुननि समाव जोङो जेरै माने स्टेट लेभेलाव सेन्ट्रेल लेभेलाव कम्पिटिटिभ एग्जामफोर होयोबा इन्टारभिउफोर होयोब्ला जोङो OMR शीटआव लिरनांगौ जायो दा बे हिसाबै जोंनि माने फरायसाफ्रा जाहाथे दानिफ्रायनो OMR शीटआव लिरनायनि एक्सपिरियेन्सआ थाथों बै समाव थांनानै इन्टारभिउफोर होयोब्ला बिसोरनि थाखाय बै OMR शीटआ माल्टिपल चॉइस कुएस्शननि जिखिनि पेटार्नफोर बेफोरो जाहाथे बिराद गोदान मोनसे एक्सपिरियेन्स जाहैनानै गोदान जानानै आन्दायहैया दा बेफोरखौ एसे थांखि आरो नोजोर लाखिनानै जोंनि फरायसाफोरखौ बे रोंगौथि सायख' आनजादखौ जों लानाय जादों आरो बेयावहाय जोङो बे MCQ आरो OMR शीटनि जिथु कनसेप्ट जों लाबोनानै बिथांमोनखौ लिरहोनायनि बेबस्था बेयो जाहैबाय बिथांमोना इयुननि समाव जाहाथे माने कम्पिटिटिभ एग्जामफोराव जिरायोब्ला बे कुएस्शन पेपार आरो एन्सार शीटखौ नायनानै आन्दायहैया साबसिन रोंगौथि फरायसानो बान्था होनाय जागोन नामा जोङो केश एवार्ड एसे होनाय जायो आरो माने बिथांमोननो सार्टिफिकेट
बिथांमोनखौ एनुवेल कनफारेन्सआव जोङो बोसोरफ्रोमबो बरायनाय जायो। जोङो सेथि नैथि थामथि माने पजिशन हल्ड खालामनो हानाय बेयाव नाम्बार्स हिसाबै सेथियावबो मालाबा सानै साथाम फैयो, नैथि पजिशनावबो सासे मालाबा सानै मालाबा साथामहालागै मोनदों, थामथियावबो बेबायदिनो मोनदों। नाम्बार्स अफ स्टुडेन्टआ जिखियानो जा खिन्थु मार्क अबटेन खालामनाया फार्स्ट सेकेन्ड आरो थार्ड जायफोरा माने पजिशन हल्ड खालामबाय बिथांमोनखौ जों बरायनाय जायो आरो बान्था होनाय जायो।